राइफलमेन सुमन सोरगियारिनि सेथि मुंख्लं फालिदों नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा। आसाम राइफलाव साख्रि मावनानै थांनाय 2021 मायथाइनि 13 नभेम्बराव उदखारिनि गुलियाव जिउ खोमाना लानांदोंमोन सुमन सोरगियारिया। बेनिनो दिनै सुमन सोरगियारिनि गोसोखांथियाव सेथि मुंख्लं सान फालिदों। बारग' राइफलमेन सुमन सोरगियारिया बाक्सा जिल्ला साथि सामुखा खासिबारि गामिनि कनक सोरगियारिनि आंगो फिसाज्लामोन। बेखौनो दिनै बारग' राइफलमेन सुमन सोरगियारिनि मुंख्लं सानाव नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोर जथायै मुंख्लं सान फालिदों। बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै आरज गाबनायनि गेजेरजों सुमन सोरगियारिनि गिबि मुंख्लं सानखौ फालिनाय जादों। मख'नो गोनांदि सुमन सोरगियारिनि सेथि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव गंनै गामिनि रायजो राजाफ्राबो मदद होफादों। फालिनाय हाबाफारियावनो मानास माहारियारि हाग्रामानि भुयापारा रेन्जनि सामलायगिरि कामेश्वर बर'आबो बाहागो लादोंमोन। गिबियावनो नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनैनि दिनाव थांनाय 2021 मायथाइनि 13 नभेम्बराव बिथां राइफलमेन सुमन सोरगियारिया मणिपुरनि उदखारिफोरजों जिउ खोमाना लानांदोंमोन। बे जिउ खोमाना लानांनायनिनो दिनै जोंनि खासिबारि गामिनि मोननैबो सुपाया लोगो नांनानै बिथांनि नखराव बोसोरारि बिथांनो जों मान बावनो होननानै हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जों जागायलांनाय जाबाय। बिथाङा हारिनि थाखाय जिउ बावलांनानै दिनै जोंनो खासिबारि रायजोआव जे बिथाङा मोनसे अबदान होना गालांदों गावनि जिउखौ बावनानैबाबो, बेनो जाहैबाय गिबियावनो लामा, लोगोसे लामाजों दालां गंसे दङ, RCC दालां। जों बेखौ मोननो हादों। बेनि थाखायनो बे बिथांनि जिउमाया जों सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोन्थों होननानै आं इसोरनाव आरज गाबो। आरो लोगोसे बे फालिथाया बोसोरफ्रामबो बे 13 नभेम्बराव सोलिबाय थागोन होननानै जों कमिटिया हाबाफारि लादों आरो आसा खालामो बे जालांगोन होननानै आङो साननाय जाबाय। आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव रायजोफोरा जे नुजाफैनानै जोंखौ मदद होफैदों, बिनि थाखाय आं रायजोफोरनोबो जासिनाय जाबाय आरो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।